Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा मम्मी बाबा फैनो नागिरदों आरोना। ओमफ्राय मादैमोनबो फैगोन। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाबाय जोंहा आंखौ जाहोनो फैनो नागिरदों आरोना। आंना 7 months जाबाय नालाय। ओमफ्राय जाहोनाय हिसाबै फैगोन थेवब्लाबो जेबो नियम खालामलाया। जोंनाबो जेबो नियम गैखाया नालाय। ओमफ्राय बिसोरो ओरैनो जाग्राफोर ओमफ्राय मायबाफोर लाना फैसिगोन जगारफोरखौ। ओमफ्राय थेवबाबो जेबो नियम खालामा। ओमफ्राय ओरैनो आलासि जानो फैनाय हिसाबै फैसिगोन बिसोरो। ओमफ्राय फैगासिनो दा सफैथ'वाखैयानो। ओमफ्राय आं नेगासिनो लामायाव माला फैगोन होननानै। ओमफ्राय बिराद माने बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो मम्मी बाबाखौ लोगो मोनसिगोन नालाय बिराद हेपि जानानै दोङो। माने एक्साइटेड जानानै दोङो लोगो मोननो थाखाय। ओमफ्राय बिसोर दा फैगासिनो खोमा सफैथ'वाखै। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय दायो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बाबाया बाजार खालामनानै लाबोना होफैग्रोबाय। ओमफ्राय गावहा न'आव थांफिनबाय। ओमफ्राय दाहाय फैसिगोन बाबामोना। ओमफ्राय मामोनाबो फैगासिनो सफैथ'वाखै। बाजारखौ होफैग्रोबाय माने संग्रोनांबायना जोङो बेखायनो होफैग्रोबाय गासिखौबो। फानलु, दालि, थालिर, आलु, पियाज ओमफ्राय टमेट' बेफोरखौ लाबोजोबदों आरो। जोंहाखौ बाजार खालामनो होलायाखै गावसोरनो गासिखौबो लाबोजोब्बाय। ओमफ्राय नैबे अमा बेदरखौबो बेसे लाबोदोंबा मोनथिला। जायखिजाया लाबोबाय। आं माने खै केजि खै किल' बेफोरखौ मिथिलायला नालाय आं बुंलायलायला। बेखिनिखौनो लाबोदों। ओमफ्राय नै नाबो लाबोदो। नाखौ सुनानै फोरानदोंमोन। ओमफ्राय आङो एक्सट्रा देखायबाय। ओमफ्राय नै आरो गाइखेरबो लाबोदोंमोन। गाइखेरखौ गावगोन होननानै फुदुंग्रोनो बुंनायखाय आं फुदुंग्रोबाय गाइखेरखौ। दाउखौ बुथारनानै दहाय नुनाय दाउला दाउआ बुथारनानै सावखांनानै गोदाबाय। ओमफ्राय आङो नाखौ एवगासिनो दं दा। नाखौ एवफ्रामग्रोना लाबाय आङो। मम्मी मोनाबो सफैबायानो। ओमफ्राय आङो फैनायखौ माने एक्साइटेडआवनो भिडिअखौनो बानायनो बावगारलायलांबाय। ओमफ्राय साहा लोंगासिनो दा। टमेट'जों नाजों संबाय। ओमफ्राय नैयो थालिर, आलु ओमफ्राय दाउ बेदर। ओमफ्राय नै आरो अमा बेदरजों आलु। मोनजोब्बायानो गासिबो बिसोरबो फैजोब्बाय। लोगोफोर आंखौ निमाहा होदो। आं भिडिअखौ लाजोबनो हायासै। मम्मी बाबामोनजों मादैमोनजों टाइम स्पेन्ड खालामनानै रायज्लायनानै आं भिडिअखौनो लानो बावनानै थादों। अब्लाबो आं बे ससेखौनो होबाय। आसा खालामो नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै। नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। बाय बाय।